नै गिदिंनायालाय माबानि बे मार्बल बायदि माबायो गिदिंनाया हा हेलौ गाइस वेलकाम बेक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनै बयबो मिथिखायो दा दिनै मा दिनै जाहैबाय दिवाली बेनि थाखायनो बयनिसिमबो सिगाङाव जासिहरनाय थाबाय हेपि दिवाली आरो बे दिना नोंसोरो बारा बम बेरहोनाङा मानोना जोंना दंफां लाइफाङावथ' गोबां दानबाय थायो दा आरो पलुसनाबो बारा जालांगासिनो बेरहोबाबो बारा बेरहोनाङा मानोना बेफोरो गाज्रि समाजनि थाखाय मालायफोरा दिवालियाव बम बेरहोयोबाथाय आङो बम बेरहोनायखौ नायो मानोना बम बेरहोनो बिराद गियो माने बमखौ लगायगोन होनना सानो नाथाय लगायनो हाया माने गोजाननिफ्राय नाहरनानै इन्जय लायो आं मालायनि बेरहोनायफोरखौनो मालायफोरा दिवालियाव बम बेरहोयो फुलझरि बेरहोयो रकेट बम बेरहोयो नाथाय जोंहा दिवालियाव मा खालामनो मिथिबाय नारें खारजि लेमनानै जायो नै सिस्टारदो आरो नोंस्रा बाजैदो नै नोंसोरनि बाजैदों नारें खारजि जागासिनो माथो बानलुआनो खमथार नैबे जाहैबाय सिस्टार नोंसोर आंनि सिस्टारखौ दाख्लै मोखां नुवाखैमोन नै नायना ला जा साफाखा ना जोंहा सिस्टारा लाजिलायो नै बा जि जादो जि आराम जादो बेथ' रायखसखा बारैखौलाय मा बुंनो जा जानो लुगैयासैमोन ना आंनो नाथाय होआनो सानैदो जागासिनो नायलाय रायखसफोरा नै बबा सासेथ' जानायाबा रायखसा बेबो मा बुंनो आरोना जासुलि गोजा गोखै नुबाथाय माने खुदिया गयो होमबाबो जानो हाया हाथाय फैयो बा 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 बानलु संख्रिया ए भगबान रायखसिफोरा मोखाङाव नाङा खिनाय जागोन म खिनाय जालाबायनो उदै सानाय जादों रायखसा मालायफोरा दिवालीनि बम बायना लाबोदो बिदि रकेट बम बायना लाबोदो फुलझरि बायना लाबोदो नाथाय जोंहा बेफोरबायदि बेरहोनो थाखाय फुलझरि बेरहोनो थाखायबो मोनसे बेरहोनो थाखायबो फैसा थाइसेबो गैया माने सोरनावबा थांनानै मोनसेसो बेरहोनो मोनबाथाय मोजां जागोन खोमा दा बिहरना नायगोन र' थांनानै गामि गामि आं मोनसे बेरहोनोलै होननानै गिया बिगोनब्रा मा बिया जालाबायनो नै बिया होनना बुंगासिनो माने बिगोन ना आङो मा बिया जालाबायनो बिगोन बिया होनगासिनो मानोना आंखो नाथाय आं बांसिन बिनासो लाखायो फैसा थाखाया नालाय पकेटाव बिखारिखा आङो मा खालामनो आरो न'आवनो बायला जिलायनो जेबो खामानि खालामनो हाया दा हिनजाव लाबाय पस्थायबाय ना सना बिनानै बेरहोबाबो बारा बेरहोआ माने खोब बेरहोनबाथाय मोनसे बा मोननै मानोना बाराद्राय बेरहोनाया मोजां नङा नालाय आं दहाय सिगाङावनो बुंखादोंमोन आरो दा हिनजावा बेरहोनो लुगैसोदोंनो हिनजावा दा बाखिनो लायनांसिगोन र' दखानाव मोनसे फुलझरि ओमफ्राय बिनानाव बेरहोनो खोमा आंना बेथ' गिखाया आलबमखौनो आखायाव हरलाना धुम बेरहोयो बे खाथारखा बम बेरहोनो हायो जानो नोङो बेरहोनो हायो नों बम बेरहोनो हाया नोङो हायो मोनबेसे बेरहोगोन हा मोनबेसे बेरहोगोन नोंलाय मोनबेसे बेरहोगोन बमखौलाय हा बायना लाबोग्रोलाय नोङो बा बेरहोनो थाखाय रेडि दानाबा फैबाय आङो बम लांनो न'निफ्राय ओंखारबोबाय माने थांसै बम लाना फैनोसै माने बिनानाव बेरहोगोन होनना बुंदों नालाय बाखिनि लायनोसै बम आलु बम लाबा माबा लाबोगोन फुलझरि लाबोनोसै ओमफ्राय मा होनोथाय 10 थाखानि बानलु बम ना मा होनो बेखौबो लानोसै मोनसे ओमफ्राय बेनि उनाव बेरहोनोसै ओमफ्राय दा नैयायनो माबागोन गेटखौ साजायनोसै मोनायाव नैयायनो यानो साजायगोन ओमफ्राय नायनोसै आरो मा मा लानाय जायो आरो मा मा खालामनाय जायो नै दानाबा सफैबाय आङो बमनि दखानाव नै बमफोरा होदों ओमफ्राय दखानाव मानसि गैया नामा दखानि गैया नामा ए दखाना थाखुमाना थादों लाजिदों खोमा बेसेरा ओइ दखानि ममबाथिया बेसे 20 थाखा ओमफ्राय नैबे नै बानलु बमा 10 थाखा ओमफ्राय नै मिथिया ओमफ्राय माबाया थाल दंफाङा 10 थाखा नै फिसाखौ होनदां फिसाखौ फिसा 20 थाखा ओमफ्राय गिदिरा 50 थाखा ओमफ्राय नै गोथां गोथाङालाय गोथां बमनि लुद्रु मोनसेयाव 10 थाखा बारे बाव फुलझरियालाय हा मिथिया ओमफ्राय नै बाहुबलियालाय बेसे बे बाहुबलिया इयो बेसे
बेसे इयो ये बुनु लास्ट दोनफैदो मिथिया मिथिया होमबा इखो जोंहानि बे नैबेलाय टाइगारा इयो टाइगारा 20 थाखा जायोना स' गाइस आङो भिडिअ'खौ बे समाव दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम